हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेनो जाबाय फाइनेन्शियेल एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइ आरो बे स्किमानो जाबाय अरुणोदय बेनिफ्राय पिएम किसान आरो गोबां स्किमनि बागै फैगासिनो लेटेस्ट आपडेट थ' नोंथांमोना नेथ'बानो जाबाय दा जोङो बेयाव सावरायगोन अरुणोदय स्किम आरो बिनि बिल नाम्बारा फैदोंना फैयाखै आरो नोंथांमोना आपकामिं मोननो गोनां राङाव बेसेबां रां मोनगोन आरो गोदान एप्लाइ माब्ला खालामनो हागोन दा गोबां नेगासिनो दङ गोदान एप्लाइ खालामनो जाय नोंथांमोना थालांदोंमोन आरो दायो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय राङा बारायबाय होननानै थ' नोंथांमोना आपकामिं इनस्टलमेन्टआवहाय रांखौ बारायनो मोनसिगोन दा नायदो बिल नाम्बार आपडेट फैबाय एप्रिलनि फैबाय डेट मिन्स नोंथांमोननि राङा अन दा वे एबा फैगासिनो दङ स' नोंथांमोना मोनसिगोनलाय 10 डेट जानाय सिगां एबा नोंथांमोना 9आवबो हाबो खायसेना थ' सिगाङाव जों मोनदोंमोन 1000 दायो बारायनानै 1250 रां खालामबाय अके दा नोंथांमोना सिगाङाव मोनगासिनो दंमोन 1000 फार्स्टआव मोननाय 830 मोन दायो 250 बारायबावनानै 1250 रां खालामसिगोन गभर्नमेन्टआ बेखौहाय एनाउन्स खालामखाबायमोन आपडेट खालामखाबाय दा बेखायनो फैबाय थानाय समाव नोंथांमोना 1250 रां मोनथारसिगोन दा आसा खालामो नैबे इनस्टलमेन्टआवनो मोनगोन दा जिथु जोंहा फैनो गोनां इनस्टलमेन्ट बेयावनो मोननायनि चान्सआ दङ 1250 दा जायफ्रा मोनो स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामना खिथाहरनो हागोन जे राङा बारायमारबाय होननानै जेला गभर्नमेन्टआ बुंखादोंमोन 1250 बे 250 रांखौ बारायनायखौ नोंथांमोना कारेन्ट बिल होनो थाखाय होदों सरकारा थ' बेखायनो नोंथांमोना 1250 मोनसिगोन बिनि अनगायैबो बिटिआरनिफ्राय 2 लाख सुबुंफोरनो बेखौहाय गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसना फैथारसिगोन दा लोगोफोर बैसागु जोबनाय लोगो लोगोनो चान्सआ थागोन एप्लाइ खालामनायनि बिनि अनगायैबो बिटिआरल' नङा अल आसाम बेब नोंथांमोना स्किमाव एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन दा ओंखायनो स' नोंथांमोना नांगौ डकुमेन्ट्सखौहाय रेडि खालामखा आरो भिसिडिसिफोराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै जेब्ला फैयो अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बे एप्लाइ अनलाइन जागोन अफलाइन जागोन बेखौ मिथिथ'वा नाथाय सिगाङाव अफलाइनसो जादोंमोन आरो बे अनलाइन खालामनायनि अपसनखौ गैयामोन थ' बेनिफ्राय पिएम किसाननि राङा मानो दासिमबो हाबाखै बेनि सायाव लेटेस्ट आपडेट गैथ'वा बेनिफ्राय केवाइसि फर्माबो आपडेट जायाखै दायो थ' नोंथांमोना खालामथ'नाङा आरो जायफ्रा खालामाखै स' नोंथांमोनाबो जिंगासिनो गैया मानोना रांखौ मोनबाय थाखागोन थ' नोंथांमोननि रेकर्डआ गासैबो दंखाजोबो जायना एकाउन्टआव जेबो प्रब्लेम गैया थ' नोंथांमोना केवाइसि होबाबो रांखौ मोनगासिनो दंखायोमोन सिगांनिफ्रायनो थ' एबारबो मोनगोन बाट नोंथांमोना जेब्ला स' अर्डार फैथारगोन अब्ला नोंथांमोना होनांगोन नाथाय दायो मोनगासिनो दङ सिगांनि जेरै दं नोंथांमोना बेबादिनो मोनगासिनो दङ दा बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट अरुणोदय स्किम आरो लेटेस्ट आपडेट फैबावोबा नोंथांमोनजों थाबैनो शेयार खालामगोन दा बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव